बोलेर' गारि लानानै माने किडनेप खालामनो फैदोंमोन। बिथां फैलाजे बरगयारिया ओरै बुंदों, माने सानै ना मा होनदों मानसिफोरा बोलेर' गारिनो बेजों जोंनि रुपयजोंनो फैदों। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ, लोगोसे खुलुमबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो हाथाराखैमोन, जाहोना जाबाय एसे उसुबिदा दंमोन। दिनैनिफ्राय नोंथांमोनहा भिडिअ नुबाय थासिगोन आंनि बे चेनेलाव। आसा खालामो बयबो अनसायलांगोन। सिनाय मोनै सुबुं बोलेर' गारि लानानै माने किडनेप खालामनो फैदोंमोन। बे जाथाया जादों जोंनि कक्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय राबां बर' बाजार होननाय जायगायाव। गंसे न'खराव बिसोर थारमाने जि फाननो हाबैदों। बेयाव माने बिसोरो बे न'खरनि बिगोमाखौ जर जबस्ति गारियाव लिंदोंमोन आरो। दा बेनिफ्राय न'खरनि बिगोमाया फिसालानो खौरां हरबाय आरो फिसालाया SSB केम्पआव खोन्थाहरबाय। SSB केम्पनि माने नाम्बार दंखायो जाहैबाय, बे सगावनो थायोमोन बाजारावनो। खोन्थाहरबाय नालाय SSB फोरा माने बिसोरखौ हमना लाखिनो थिनदोंमोन। दा बेखौ बिसोरो गुमुर मोननानै माने बेनिफ्राय जायखारलांनायसै आरो आथुर सुथायबोनायसै, माने दाब्रायबोनायसै। बेयो बिसोरो दाब्रायबाथाय उनाव फिसालाया SSB सानै लोगो लानानै फिसालाया बिसोरनि उन होसोबोदों। बेनिफ्राय बिसोरो मा जाखो, बे बर' बाजारनि माने साखाथि गामि खन्थामारि होननाय गामिजों हाबबाय। बेजों मोनसे लामा दङ, राजाखाना होननाय। बे लामाया माने ससेल'। बिसोर लामा होननानै बिजों हाबनानै आन्दायो आरो माने। आन्दायनानै फैफिनबाय। फैफिनबाथाय अब्ला बै न'खर बिगोमानि फिसाला आरो SSB सानै थांफानाय बिसोरो माने आवथेनो नाजादोंमोन आरो। ओमफ्राय गारिखौ लाखिया, बिदिनो लाखिनो होबाबो लाखिया, बिदि जादों आरो माने। उनाव बिसोरो फैबाय, फैनानै ओमफ्राय रुपहियाव खबर हरबाय नामा बिसोरो। ओमफ्राय जोंनि बे रुपहियावबो माने जमना थादो आरो मानसिफोरा। जमना थाब्लाबो मा जानो, बिसोर अभार स्पिडाव फैदो, ओमफ्राय बेयावबो लाखिनो हायासै, बिदिनो खुबैलाबायबाय। खुबैनायाव अन्थाइफोर नांबाय नामा ग्लासा बायलांबाय आरो, थिग बिदि जादों। दा बेनिखायनो जोङो बयबो साबधान थालायनांगौ। माने सोरबा असिना मानसि जोंनि गेजेराव फैनानै सोरबा SSB बा आर्मिनि मुं लानानै जि जोम फानफैब्लाबो बेफोरखौ नाजावनो नाङा आरो। हायोब्ला जोङो बिसोरखौ असिनाबाथाय हमनानै दोननांगौ। आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सेराव मोनसे मेसेज होनो होननानै, माने बयबो जाहाथे सांग्रां थालायो, बेखिनिखौ फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। लोगोफोर, जुदि सोरबाफोर दिनैसो आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो। गोजोन्थों। बे जाथायखौ मिथिनानैनो जोंनिनो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर, बयजोंबो सिनायजानाय बिथाङाबो गावनि फेसबुक पेजाव माने पस्ट होदों। आं बिथांनि पस्ट होनायखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय